लोगोफोर बाथौ फुजा रुप'याव दासो फैदो हरनि 10:43 लोगोफोर बाथौ फुजा नोंगोनि र' लोगोफोर नायलांबाय थादों जोङो लोगोफोर बाथौ मन्दिराव हाबनोसै आं स्टेजआव फैनो नाङा दे साइडआव मोसा स्टेजआव गाखोनो नाङा प्रब्लेम जायो 차라리 동남이야 동남이요 너거네 네 보이버 현지 좋은 차량이요 당연히 쓰는가 아직 마카오도 오메오해 막사 가나 네 마문타이 waterfall आखाइ खबनो हो मोसा खिन्थु बै लाइटनि खाथियाव थांनो नाङा दे टेकनिकेल प्रब्लेम जागोन उनाव बे लाइटआ बायनांगौबा जोंहा प्रग्रामानो केन्सेल जालांगोन दे आंनि बिनानाव दङ एकथ' साबा दङ बिनानाव नांगौ साख्रि दंना गैया साख्रि दंना गैया गैलालाय बेसेबांथ' गैयाबा मोनला बे साख्रि दंबासो हरगोन आङो आंनि बिनानावनो अबयस्से साख्रि गैयाबाबो हरजाया गय बागान बारि बागान दंबानो जागोन दे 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 आदामोन स्टेजआव गाखोनांगौ रायजोफोर साइडआव मोसायो सायाव मोसायो
मोजां जोबोद मोजां सेंग्राफोर खनसे हेखाबनालाय